आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। लोगोफोर, आंनि थाखाय मोनसे दुखुनि बा सुखुनि बे मोननैबो सान जाहैबाय। माने आङो दानो संसार हाबनायनि गोसो गैयामोन, हाबा जानो जुलि जानो गोसो गैथ'वामोन। नाथाय बिमा बिफा, लोगोफोर आरो न'खरनि थिननायाव आङो बे बिबानखौ लानो गोनां जाबाय। दा फैगौ डिसेम्बरनि 9आवहाय आंनि गोथार जुलि जागोन। नोंथांमोनाबो आंनि जुलिखौ नायनो गोसोब्ला, हाबा जानो गोसोब्ला फैनो हागोन। सरि लोगोफोर, लकेसना जाहैबाय क'क्राझार थिथागुरियावहाय। नोंथांमोना फैनो हागोन। रिसेपसन टाइमा 10टानिफ्रायनो जागोन। ओमफ्रायो गिफ्टफोरखौहाय मोजां मोजां लाबोबानो जाबाय दे। स' आंनि दिनै मेहेन्दी फार्स्ट डे, बेखौ नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानो नागिरदों। नोंथांमोना नायबानो जाबाय। लोगोफोर, आंनि मेहेन्दिया जाबाय नै। सिम्पोलसो मेहेन्दी आखिग्राया नै संगिता। आं ओरैनो मस्ति खालामबाय आरोना नोंथांमोनखौहाय माने थगायनाय बायदि जाबाय आरोना। जेरै केपसनावबो होनाय जाबाय, जेरै बिनि थाखाय आङो सरि बिहरो। आङो जास्ट इन्टारटेनमेन्टनि थाखाय बेखौहाय बुंनाय जादोंमोन आरो नोंथांमोनखौ प्रेंक खालामदोंमोन। आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा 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 निमाहा बिहरनाय थाबाय। सयावहाय हौवानि नामखौ लिरासिनो नायदोब्रा। होमबा दिनैनि भिडिअ'आ बेयावनो थुंगेनोसै। बाय बाय लोगोफोर। ओमफ्राय आंनि जुलिनि खालारा जाहैबाय 9 डिसेम्बरावहाय। नोंथांमोना सोरबा सोरबा माने ओमफ्राय आंनि जुलिनि खालारा जाहैबाय डिसेम्बरनि 5। ओमफ्राय आं दिनैनो मेहेन्दिखौहाय आखिखाबाय। 6टानिफ्राय डिसेम्बर 5 थांखांबाय बे हाबाखौ लानो नागिरबाय। नोंसोर मानो मिनिबाय थायो? आङो हाबा जानो गोसो गैथ'वामोन। ओमफ्राय आइ बाबा